नोंथांमोनखौ जोंनि बे हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फिल्माव बरायबाय। दिनै हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फिल्मा जोंनि बाथौ सिबियारि लाइमोनफोरनि इयुनखौ नोजोर होनानै 10थि खेब लाइमोन बादा बेखौ जोङो खुंनाय जादों आरो बे खुंनायाव जोंहा गोबां थांखिफोर दङ, मिजिंफोर दङ जोंनि इयुन जोलैनि सायाव। बेनिखायनो जों माखासे बादायनाय हाबाफारिफोर लानाय जादों, जेरै थुनलाइयारि आयदा बादायनाय, सोंगाब बादायनाय, कुइज कम्पिटिशन आरो हारिमुवारि आयदा बादायनाय बेखौ जों लानाय जादों आरो बेयाव जोंनि लाइमोनफ्रा खोब मैखोमै बाहागो लादों। जों गोजोननाय फोरमायो जोंनि लाइमोनफोरनि सायाव। आङो बेखौनो खावलायगोन इयुनाव बे हाबाफारियाव जोंनि लाइमोनफ्रा मैखोमै बाहागो लायो आरो गावनि जिउ दानायाव जाहाथे मोनसे आगानसे स्टेप बारायनो हायो, आं बेखौ मिजिंथियो आरो। बे आश्रम हिसाबै गोबां दासिमबो जेंनाफोर दंबावो बा बे जायगायाव गोबां जौगानायनि खामानि मावनांगौ दंबावो। बे हिसाबै फैबाय थानाय समाव सरकारनिफ्राय मा आसा खालामदों? आं बेखौनो खावलायगोन एसे हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फिल्मनि इयुथनि लाइमोन गांखंनि सासे मावथि हिसाबै जोंनि बिटिआर सरकारखौ जोंहा हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फिल्माव माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जानांगौनि जोंहा आंखाल दङ। दा बेनिखायनो जोङो सम आरो थासारिखौ नोजोर होनानै जोङो सिन्था खालामदों जाहाथे सरकारनाव जोङो माखासे आसनिफोर जोङो मोननो हायो, बेखौ जों मिजिंथिदों। जोङो सम आरो बोथोरखौ नोजोर होनानै जोङो सुजुग सुबिदाखौ लानानै जोङो जोंनि बिटिआर सरकारनाव जों माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखाय जोङो हाबाफारिखौ बिथांमोना जों अनसुंथाइखौ बिगोन आरो आसा खालामदों बिथांमोना। बाथौ धोरोमा जोंनि बर'नि मोनसे गुदि धोरोम हिसाबै जोंनि धोरोमखौ जौगाहोनायाव, फुवारनायाव, फेहेरनायाव जाहाथे जोंजों